Dongferi kami ukir baca fedi, jadi neri atau taruh baca fedi sampai. Tak kriti, jang baca fedi sampai. Toiri nai, paini nai, tripolan stang nai. NPT kai NPT yakar final khabai kubai nam thawo. Si NPT kai NPT yakar final khabai kubai nam thawo. Toiri nai, paini nai, tripolan stang nai. Si NPT kai NPT yakar final khabai kubai nam thawo. Hai bete. Joto bakal joto bakal kubai. जों दिनै तीनटा भिलेजनि जों समर्थन माखा लांमानि हादुक पारा 10 फेमिलि माखासे ते नाइथक पारा 9 फेमिलि ते हादुक कलक पारा 43 फेमिलि जों टोटल मिलागै 62 फेमिलि जों मानखा ते टोटल भोटारखा 112 212 जों साइमानो हादुक कलक एरियागो दिनै समर्थन करै और जों बेलाय दुर्बल किन्तु फियाबा ताबो जों नुखा और दिनै I-50 आम्बा डिविजन बर अनेक सामख्लायमानि बागै जों और बरनो जों मांखा दिनैसिम बर दिनै परिबार एंनाय बर बुइ ख्लायै दिनै हा दखन हामजागै दिनै टिप्लाइन मुभमेन्ट नो बर सहाय योगदान दफायका अबयसे जों और फान माननाय जों साइमा खोना बाहाय मियाफ्राव बाहायनो आं थांगा दिनै 10 लाख कांचनपुर दिसामागो आरो बाहायनिफ्राय 200 परिबार हाय BJP CPM विशेष के बरक CPM रो याकागै दिनै पार्टी योगदान दखा आरो आं बायताव दिनै प्रेम कुमार यां एमएलए दङ आरो जों गोबां दिनै I-50 पार्टी योगदान दखायका दिनै बाहायनो हायो जागा हादुकलक एरियागो प्रायनो 62 फेमिलि और जरो योगदान दखायका आबागै जों साइमानो दिनै फाइनाल एडिसि इलेक्शन बेलायखे सामफाय दंखा आ इलेक्शन जों अबयस्य दिनै I-50 पार्टी जों गाहाम रिजाल्ट खायनाय आबो जों अबयस्य जों कन्फिडेंट दङ जों फुल कन्फिडेंट जों I-50 अबयस्य दिनै एककभाबे जों जरसि दिनै मताय हांखो जों साजाक जों मेक्सिमाम सिट जों बाचानाय जों बिदि सालाय दङ जों थांनाय सप्ताहआव जों दिल्लीबो थाङै फैखा आरो जों कक सागो चिन डिस्ट्रिक्ट काउन्सिल लोकाल इलेक्शन आबनो I-50 पार्टी याफायरदि बा फ्री हैंड रदि जों बनो कयखा आं खागावो दिनै BJP सेंट्रल लिडाराव बर मानैनानै बतिनि बर साइज खायनाय अबंगे आं जों फुल कन्फिडेंट दङ फाइनान्सनि चंमारी एडिसिनि बागै अबयस्य दिनै I-50 पार्टी सबसे पार्टी और त्रिपुराव आंचलिक दल बिसोर जों सबसे गोराब कटर अबयस्य जों गाहाम खायनाय अबयस्य जों आसा खालायो हामबाय बेलायनो हामबाय जों दिनै आम्बासा डिभिजननि उथाखै जागा गायसा लामसुंमनि पान्डा खायमानखा अ लामसुंमा पान्डाव खायमान जाफायगा दिनै त्रिपुरा हामग्राय मन्त्रि तथा दिनै पार्टीनि सेंट्रल कमिटिनि जनरल सेक्रेटारि बरंमना मेम्बार कुमार जमातिया तेई दंगो दिनै पार्टीनि सेंट्रल कमिटिनि एसिस्टेंट जनरल सेक्रेटारि बरंमनां जीवन जयरियां तेचिन लोकलाइजेशन दङ जोंरो ओ याचक सुंमो पान्डा खायमान बिसिंतै ओ जागा हादु कलक पाराव करमजय चौधरी पारा स्कुल जों टोटल 3टा पारानि 62 फेमिलिनि 212 भोटार दिनै पार्टीव जों दिनै लामसुगैनो हाखा बरक बेसिकली I-50 BJP के CPM पार्टी ने सपोर्ट खाई दं माने आसुक दिन बरक या प्रिकरै दं माने दिनै बरक रियलाइज खा जे पार्टी I-50 नि जे त्रिपुरानि दाबि अबनो चिन त्रिपुरासनो मोथां मोननाय अ दाबिनो बरक बिस्कांगो तेबो चबाव जुनो चुबाना हिनै बरक दिनै फायका जोंबो चिन पार्टी I-50 आम्बासा डिभिजन नि होते आं दलाय डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि इंगै बनो खाबाय खुबाय हाकुफोरबो लामसुनो हाका खामबाय Toiri nai, paini nai, tripolan stam nai. NCT berwal beside tripolan stam nai. Arga coba tele nai. Arga coba tele nai. Arga coba tele.